Bodoland update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ रङियानि राजा लामायाव गंनै ट्राकनि मुगा-मुगि सौदावलायनाय मैया हराव रङियानि राजा लामायाव ट्राक आरो डाम्पारनि गेजेराव सौदावलायनाय जायो 31 नं राजा लामायाव बे गिख्रंथाव जाथाया जालाङो गिबियावनो गंसे ट्राकआ उल्था फारसे फैबाय थानाय गंसे ट्राकजों मुगा-मुगि जानानै सौदावो बिनि उनाव ट्राकनि उनथिं फैबाय थानाय गंसे डाम्पारखौ सौदावफैयो डाम्पारनि सिङाव थानाय सालायगिरिया डाम्पारनि सिङाव थाबथायो गुबुन फारसे ट्राक गंनैनि सालायगिरि आरो हेन्डीमेनआ गारिनिफ्राय खारलाङो गंसे क्रेन आरो जेसीपीजों 2 घन्टा नाजानायनि उनाव डाम्पारनि सालायगिरि दिलबार हुसेनखौ रैखा खालामनो हायो नैथियाव दङ महाजोतनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दिसां रिसर्टआव गोनां सावरायमेल बे खेबाव दिसां रिसर्टआव सोलिदों कंग्रेसनि सावरायमेल गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सनापुरनि दिसां रिसर्टआव मैयानिफ्राय दंफैयो आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया 1004 नं खथायाव थांनाय हरनिफ्राय थानायनि सोलाय दिनै फुङाव कंग्रेस दोलोनि गुबुन गुबुन बिजाथिफोरा सासे सासे फैनानै रिसर्टआव हाबफैयो मख'नो गोनांदि कंग्रेस दोलोआ हर्स ट्रेडिंखौ गिनाय नुनो मोननाय जादों खौरांगिरिनि सिगाङाव होनाय बिबुंथि बादिब्ला बिजेपिआ जेननायखौ रोखा मिथिना मा खालामो बेनि जेबो थि गैया बेनिखायनो सांग्रां जानानै दं होनना थामथियाव दङ डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव भाइरास मोननाय जादों दिनै डिब्रुगड़ बिरखं गाथोनाव B1617 फोलेर एबा डाबल मिउटेन्ट फोलेर एबा भाइरास मोननाय जादों बे खौरांखौ सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटनि गेजेरजों मिथिहोदों बेनिखायनो रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो खावलायदों मन्थ्रि बिथाङा ब्रैथियाव दङ कर'ना भाइरासआ जाहाथे गिख्रंथाव महर लानो हाया बिनि थाखाय सांग्रां जानो खावलायदों प्रमोद बर'आ तामुलपुरनि नाग्रिजुलि मडेल हस्पिटालाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ सहैनानै नायगिदिंहैयो फाहामसालियाव सहैनानै गाहाय खुंगिरि बिथाङा कर'नाया जाहाथे गिख्रंथाव महर लानो हाया बिनि थाखाय सांग्रां जानो साफ्रोमखौबो खावलायो दिनै सानजौफुआव गावनि बिसिजों लोगोसे फाहामसालियाव सहैनानै थासारिखौ नोजोर होयो बाथियाव दङ सबिता ब्रह्मआ गोमानानै दं थांनाय 2 एप्रिलनि फुंबिलि समाव फुकिराग्राम हाथायाव बाजार खालामनो होननानै न'निफ्राय ओंखारलांनाया दासिमबो न'आव फैफिनाखै क'क्राझार जिल्लानि फुकिराग्राम थानानि सिङाव थानाय सख्रामारा गामिनि थागिबि कनेन ब्रह्मनि बिसि सबिता ब्रह्मआ न'खरनि बयनिसिमबो खौरांखौ लाहरबाय अब्लाबो गैया होननानैसो मिथिनो मोनो आरो फुकिराग्राम पुलिस थानायाव बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरा एजाहार होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों सोरबाफोर बहाबाफोर नुफ्लांबायोब्ला जानबुं अनजिमा 7892071647 आव खौरां हरनो न'खरनि सोद्रोमाया खावलायदों दथियाव दङ फुइला जे बरगयारिया बुंदों दानि लाइमोनफोरा मबाइलजों मुखुब थानाया जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव खहा जागोन उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव जायगानि बिष्णुराभा हारिमु भवननि लांगोनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय 8थि रंजालि बैसागो फोरबो खुंथायाव बाहागो लायो बर'नि फेस्ला फावखुंगुर एबा फेस्लानि राजा फुइला जे बरगयारि आरो मेन्देला ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फेस्ला फावखुंगुर फुइला जे बरगयारिया बुङोदि दानि लाइमोनफोरा मबाइलजों मुखुब थानाया जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव खहा जागोन बेजों लोगोसे गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनो आवगायबोनांगौ होननानै बुंथियो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।